हादराव गिख्रंथाव बोथोरनि दुंखावनाय थासारि हादराव दासान्दि बोथोरनि दुंखावनाया गिख्रंथाव महर लानो हमदों। नंगौ, बे समाव लानानै फैदों हादराव बोथोरनि दुंखावनाय थासारिखौ लानानै मोनसे गिदिर रादाब। हादर नाङैनो बोथोरनि गिख्रंथाव दुंखावनाय थासारिया जागायनो हमबाय। सा सोनाब आरो गेजेर भारताव दुंथाया 45निफ्राय 46 डिग्री सेल्सियासनि बांसिन जानायखौ जों बे समाव नुनो मोन्दों। जुदि नोंथाङा जेबो खामानि गैया अब्ला न'निफ्राय ओंखारनायनिफ्राय गोजानाव थानाया गाहाम। मानोना बोथोर बिगियाना सांग्रांथि होनाय बायदिब्ला सानजौफु 2 रिंगानिफ्राय बेलासिनि 3 रिंगासिम साननि दुंनाया जोबोद गोसा जागोन आरो बे समाव हादरनि राजधानी गोदान दिल्लीनि खोथा सावरायोब्ला दिल्लीनि माखासे दाब ओनसोलनि बिदुङा 43.4निफ्राय 46.5 डिग्री सेल्सियासनि बांसिन दुंखावदों होनना मिरु बोथोर बिगियाना मिथिहोदों। लोगोसे उत्तर प्रदेश आरो मध्य प्रदेशनि प्रयागराज आरो बान्दा ओनसोलफोर आरो मध्य प्रदेशनि दाब ओनसोलफोराव बिदुङा 46 डिग्री सेल्सियासनि खाथिसिम सौहैबाय होनना मिथिहोदों मिरु बोथोर बिगियाना। भारतारि बोथोर बिफाननिफ्राय सांग्रांथि रादाब फोसावनाय बायदिब्ला फैबाय थानाय सानफोरावबो बेबायदि बिदुङा थाबाय थागोन होनना फोसावदों बोथोर बिफाना। लोगोसे बिदुंनि थासारिखौ नोजोर बोनानै दिल्ली, उत्तर प्रदेश, पान्जाब आरो हारियानानि दाब ओनसोलफोराव येल्लो आरो रेड एलार्ट फोसावबाय बोथोर बिफाना। हादर नाङैनो बोथोरनि गिख्रंथाव दुंखावनाय थासारिया जागायनो हमबाय। सा सोनाब आरो गेजेर भारताव दुंथाया 45निफ्राय 46 डिग्री सेल्सियासनि बांसिन जानायखौ जों बे समाव नुनो मोन्दों। जुदि नोंथाङा जेबो खामानि गैया अब्ला न'निफ्राय ओंखारनायनिफ्राय गोजानाव थानाया गाहाम। मानोना बोथोर बिगियाना सांग्रांथि होनाय बायदिब्ला सानजौफु 2 रिंगानिफ्राय बेलासिनि 3 रिंगासिम साननि दुंनाया जोबोद गोसा जागोन आरो बे समाव हादरनि राजधानी गोदान दिल्लीनि खोथा सावरायोब्ला दिल्लीनि माखासे दाब ओनसोलनि बिदुङा 43.4निफ्राय 46.5 डिग्री सेल्सियासनि बांसिन दुंखावदों होनना मिरु बोथोर बिगियाना मिथिहोदों। लोगोसे उत्तर प्रदेश आरो मध्य प्रदेशनि प्रयागराज आरो बान्दा ओनसोलफोर आरो मध्य प्रदेशनि दाब ओनसोलफोराव बिदुङा 46 डिग्री सेल्सियासनि खाथिसिम सौहैबाय होनना मिथिहोदों मिरु बोथोर बिगियाना। भारतारि बोथोर बिफाननिफ्राय सांग्रांथि रादाब फोसावनाय बायदिब्ला फैबाय थानाय सानफोरावबो बेबायदि बिदुङा थाबाय थागोन होनना फोसावदों बोथोर बिफाना। लोगोसे बिदुंनि थासारिखौ नोजोर बोनानै दिल्ली, उत्तर प्रदेश, पान्जाब आरो हारियानानि दाब ओनसोलफोराव येल्लो आरो रेड एलार्ट फोसावबाय बोथोर बिफाना।